आइलालाय लोगोलाय उलाय मोसानो गोसो जाबाय। गरेस्वरनि बिखायाव देग्लायबो बिरगोस्रि हारिमु आफादनि दैदेननायाव खुंगा 21थि रंजालि बैसागुखौ गाजा गोमजायै खुंफुंजाबाय। तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय गरेस्वर आइबिनि गेवलां फोथाराव देग्लायबो खुंगा 21थि रंजालि बैसागु फोरबोखौ एप्रिल दाननि 18 आरो 19 खालार खालि साननैनि मेहेरगोनां हाबाफारि लानानै गाजा गोमजायै खुंनाय जादों। गिबि सानखालि आफादनि फिरफिला बिरहोनायजों लोगोसे फरायसुला फरायसुलिफोरनि गेजेराव थुनलाइयारि बादायलायनाय, गोदान मेथाइ मोसानाय, मेथाइ रोजाबनाय बादायलायनाय हाबाफारिबो लानाय जादों। बेबायदिनो नैथि सानखालि 1 रिंगायाव गेवलां बैसागु मोसानाय हाबाफारि लानाय जायो। बे हाबाफारिखौ बेखेवनानै होयो बिटिसिनि 30 नं गरेस्वर बियाबनि एमसिएलए पबित्र कुमार बर'आ। जोबोद जोबोद गोजोनथाव बाथ्रा। दिनै माने जोंनि गरेस्वर समस्थिनि बिखा गेजेराव 21थि माने बैसागु फोरबो फालिथाय आफाद माने बिरगोस्रिनि हारिमु आफादनि दारै दा बेवहाय बादायलायनाय हाबाफारि लाखिदों बैसागु मोसानाय। दा बेखौ बेखेवनानै मोननानै आंनि गोसो गोरबोनिफ्राय जोबोद गोजोननाय मोनदों। आरो जिहेथु परम्परागत भाबै जोंनि आबै आजौमोना बे नितिखौ खालामबोदों, माने बैसागोआव 1 अक्ट'आव गिदिरखौ माने उन्दैया खुलुमनाय आरो उन्दैखौ जों अननाय, बे नितिया थारमाने बोसोरसेनि गेजेराव खामानि मावनायाव सोरनियाबा माबा मोनसे गेना गोरोन्थि थानो हागौ, बेनि थाखाय निमाहा होलायनाय माने खेमा होलायलायनाय बे नितिखौ खालामनाया जोबोद मोजां। आरो बेनिखायनो जोङो बे परम्परानि जिथु निति आरो जोंनि गेजेराव हाबखोमाना थानाय न'खर बा फोलेरनि गेजेराव हाबखोमाना थानाय जिथु सिमां, माने बे सिमांफोरखौ जोङो नैबेबादि फैसालियाव गावनि जिथु माने भबिसतनि सन्ताननि बे माने बे प्रतिभाफोरखौ जोङो मोनदांनो हायो कम्पिटिसननि गेजेरजों। बेनिखायनो बे थुनलाइयारि बादायलायनाय, मोसानाय बादायलायनाय, बायदि माने गेलेमु आयदानि बादायलायनाय बेबादि हाबाफारिखौ नैबे बिरगोस्रि हारिमु आफादा लादों। बेनि थाखाय जोबोद गोजोनथाव बाथ्रा। बेनिखायनो जिहेथु जोङो इयुन जोलैफोरनि थाखाय बेबादि नितिखौ फैसालिनि गेजेरजों जा माने गेवलां बादायलायनायनि गेजेरजों जा सोदांनोब्ला, जोंनि हारिमुखौ सोदांनोब्ला कम्पिटिसननि गेजेरजोंसो जों सोदांनो हागोन। बेखिनिखौनो बुंना फोजोबबाय। गोजोन्थों। दिनै जोङो गरेस्वरनि बिरगोस्रि हारिमु आफादनि बानजायनायाव खुंगा 21थि रंजालि बैसागु फोरबोखौ जोङो नैबे गरेस्वरनि पिडब्लिउडि आरो आइबिनि फोथाराव जोङो मैयानिफ्राय साननैनि हाबाफारिजों जोङो खुंनो लादोंमोन। दा बे हाबाफारिया दिनै नैथि सान। बे नैथि साननि हाबाफारिया जोंनिया खोब गाजा गोमजायै सोलिगासिनो दङ। आरो नैथि साननि हाबाफारि बायदियै जोंनिया दङमोन दिनै बयनिख्रुइबो गोसो बोगथाबनो हानाय आरो गोजोनथाव मोनसे हाबाफारि, बे जाबाय गेवलां बैसागु मोसानाय बादायलायनाय। बे हाबाफारिया सोलिगासिनो दङ। आरो बे हाबाफारियाव जोंहा जोंनि ओनसोलनि गोबां बैसागु हान्जाफोरा बे मोसानाय बादायलायनायाव बाहागो लाफैदों। आरो जोंनि खावलायनाय लेखायै बे ओनसोलनि गोबां रायजो राजा बिथांमोना फैनानै जोंजों हेफाजाब होफैदों। बेनि थाखाय आङो नोंथांमोननि बे चेनेलनि गेजेरजों साबायखरखौ बावहरदों। दायो बे दिनैनि गेवलां बैसागु मोसानाय बादायलायनायनि अनगायैबो जोङो मोनसे हाबाफारि लादोंमोन, बे जाबाय गेवलां मेल। बे गेवलां मेलाव जोङो बैसागुनि सोमोन्दै सावरायनाय जादों आरो हाबाफारिफोरनि सोमोन्दै सावरायनाय जादों। दा बे हाबाफारियाव जोङो मेल बेखेवगिरि महरै हांख्रायनानै लाबोदोंमोन बिटिसिनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा मानगोनां मुस्रि गबिन्द चन्द्र बसुमतारी सार बिथांखौ। बिथाङा जोंनि हांख्रायनाय लेखायै दिनैनि बे हाबाफारियाव सफैनानै जोंनि मेलखौ जाफुंसार खालामफैदों। आं बेनि थाखाय साबायखरखौ बावहरदों। दा बे हाबाफारियाव आरोबाव गुबुन गुबुन जोंनि ओनसोलनि मानगोनां आलासि बिथांमोना बाहागो लाफैनानै जोंनि थांखिखौ जाफुंसार होदों। आरो बेनि थाखाय आङो गासै रायजो राजासिमनिबो आंनि बिरगोस्रि हारिमु आफादनि जानानै साबायखरखौ आं बावहरदों। दायो जोङो मोनाबिलियाव आरोबाव गुबुन मोनसे हाबाफारि लादों, बे जाबाय हारिमु बिलिफां आयदा आरो मोनसे दङ बान्था राननाय। दिनैनि जोंनि गेवलां बैसागु मोसानाय हाबाफारियाव जाय बिथांमोना बाहागो लानानै देरहासार जानो हादों, बे देरहासार जानाय। बिथां हानजामोननो जोङो बान्था होगोन आरो थुलुंगा महरै। दा बेनि उनावनो जोङो हारिमु बिलिफां आयदा जोङो मोनसे लादों। बे हारिमु बिलिफां आयदायाव जोंनि हांख्रायजानाय खनगिरि बिथांमोन दङ, फारियै बितु नार्जारि आरो भावथिना बर' बिथांमोनखौ जों हांख्रायदों। लोगोसे जोंनि ओनसोलनि गोबां खनगिरिफोरखौ जों हांख्रायनाय जादों। आसा खालामो गासैबो रायजो राजाफोरा दा गेवलां बैसागु मोसानाय आरो गेवलां मेलाव जेरैबायदि बाहागो लादों, जोंनि मोनाबिलि हारिमु आयदायावबो लोब लोब फैनानै बाहागो लागोनखौ आं मिजिंथिबाय। आरो नोंथांमोननि गेजेरजों गासैबो बर' रायजो राजा बिथांमोननिसिम आंनि सिबिनाय आरो अन्नायखौ बावहरनानै फिन खेबसेबाव बैसागुनि गोजोन हामलायनायखौ बावहरफिनबाय। गोजोन्थों।